चिरां समस्थियाव दिनै जोङो केम्पिंआव फैदोंमोन आरो जोबोद मोजां भुटियापारा ओनसोलाव सानथालिफोर बर'फोर बयबो ओंखारदों आरो 13 चिरां समस्थिया जोंनि मोनसे सेफ सिट आरो बेवहाय सायखं बसुमतारी बिथाङा 10,000 बांसिन भट मोननानै देरहागोन बियो रोखा। बैसागुनि फोजोबनि सानब्रैसोल'सै गासैबो गिदिंनानै नोंथाङा माबायदि मोनदों? 40 समस्थियावनो आं बेरायदों आरो बेवहाय जानुवारि मासनिफ्रायनो खामानि मावदोंमोन। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा 7,000निख्रुइ बांसिन फेमिलि दङ आरो 7,000 फेमिलि थानाय माने 21,000 भट गतिके 40टा समस्थियाव गोबां भट लानानै जोङो देरहागोन आरो गोबां मासि लानानै सरकार लागोन। 3 अक्ट'बराव बिथाङा समायखिरा लांगोन। बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो बे खालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया आं बेखौबो खावलायदों। बिथांनि बुंनायनि ओंथिया मा दं होननानै नोंथाङा? ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। थांनाय 5 बोसोराव सरकारा बायगोन दिनै बायगोन गाबोन बायगोन होननानै 5 बोसोर थांबाय सरकारा बायाखिसै दा जोंनि सरकारानो जाफिनगोन दा बेखौ नुनानै बिथांनि हान्जानि मानसिफ्रा लोब लोब जोंनि हान्जायाव हाबदों बेखौ हमथाथ'नो थाखाय बिथाङा बुंदों बेनि बादै जेबो नङा।